बोसोराव बर' फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायदों। बिनि थांखि आरो नोजोरा मा? मानि थाखाय बरायनाय जादों? गिबियावनो मिडिया बिथांनिसिम साबायखर जासिनाय थाबाय सिलापथा दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो देग्लायल' नङा बोसोरफ्रामबो जोङो जोंनि आनसलिकनि सिङाव थानाय मोनफ्रोम गामिनि जाय फरायसाफ्रा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हायो बे बिथांमोनखौ जों बोसोरफ्रामबो गांसे आर'नाइ होनानै बा बिमा बिफाजों जोङो लोगो हमलायनानै गथ'फोरनि इयुननि थाखाय जोङो बबे पारसेन्टआव बबे साबजेक्टआव लेटार लादों आरो बबे फरायसाखौ जोङो बबे स्कुलाव हरोब्ला बबे माबायाव मोजां कलेजफ्राव हरनो हायो बिनि थाखाय जों बिमा बिफाखौ लोगो हमना सावरायनायबो जायो। लोगोसे बे सावरायनायजों लोगोसेनो जोङो जोंनि जिथुनाखि फंबाय बिनानाव मोनो जों गांसे गांसे आर'नाइ होनानै बिथांमोनखौ जाहाथे इयुनाव आरो बिनिखौ साबसिन जौगानो हानाय आरो बे मानखौ लाना आर'नाइ गांसेखौ लानानै बिथांमोननि गोसोआव आरो जौगानो हानाय मोनसे गोहो होनानै जोङो बिथांमोनखौ जाहाथे बिनिखौ साबसिन मोजांसिन लेटार लानानै आरो डिग्रियाव साबसिन पास जानानै आरो मोजां गावनि जिउ आरो गावनि न'खर आरो गावनि जिथुनाखि इयुनाव थांना थानायनि जिथुनाखि राहा लामा बे राहा लामाखौ जोङो बे गांसे आर'नाइजों जोङो बिथांमोनखौ जों दिन्थिलांनायजों लोगोसे आरो माखासे बिमा बिफाजों जोङो सावरायनाय आरो माखासे गामिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो हमनानै जोङो गथ'फोरनि इयुननि थाखाय जोङो जोबोद माने फिउचारनि थाखाय जों सावरायनो थाखाय जों बिदिनो दिनै सिलापथा दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादा जों दिनै बिथांमोननि न'खरनि न' जोङो गिदिंनानै बिथांमोनखौ जों लोगो हमदों आरो लोगोसे जोंनि थांखियानो जाहैबाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि थांखियानो जाहैबाय जोंनि आनसलिकआव सिङाव थानाय माखासे जोंनि फरायसाफ्रा मोजां पारसेन्ट लानानै बा मोजां साबजेक्टफ्राव बेनिखौ साबसिन लेटार आरो मोनफ्रोमबो साबजेक्टआव लेटार लानानै डिग्रियाव आरो साबसिन मोजांसिन फरायबावथों बिनि थाखाय जोङो दिनै जोंनि सिलापथा दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारजों लोगोसे आरो जोंहा बारग' जिथु गुदि फरायसालिनि सार आरो लोगोसे जोंनिनो मावथि लोगो बिथांमोन जों ज'यैनो दिनै जोङो मोनफ्रोमबो न'खरफ्रामबो फरायसाफोरनि सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरनि न' गिदिंनानै जों दिनै बोसोन होदों आरो लोगोसे जों बै गामिनि आरो बै ओनसोलनि बिमा बिफानि जिथुनाखि गामिनि जिथुनाखि परिस्थिति बा गामिनि जिथुनाखि आबहावा बे आबहावाखौ जोङो माखासे मानसिफोरखौ लोगो हमनानै जोङो मोनथिनो मोनदों जे जाय गामियाव बै गथ'फोरा फार्स्ट डिभिसन मोनदों बै गथ'फोरा आरो बै गथ'फोरनि गामिनि जिथुनाखि बै गथ'फोरनि जानानैनो जाहाथे गामिया आरो साबसिन जाबावथों मोजांसिन जाबावथों बेखौ जों आफाद हिसाबै जोङो बेखौ आसा खालायनाय जायो। जों सम सम नुनो मोनबाय थादों जे आंथ' बिनि सायाव गारजेनफोरखौ गोख्रों मोनसे सोंखारिनाय रावजों आं बुंनो थाङो गावनि गथ'आ सेथि थाखोआव फरायनानै आरो बै गथ'खौ जाहाथे लेहेम जायालासिनो बे गथ'खौ आरो बांसिन जौगासार होनाय आरो बै गथ'खौ गावनि जिथु न'खरनि जिथुनाखि हाल साल बा गाज्रिफ्रा आफादफोरजों बा सोरबा सासे मोजां सोलोंथाइ गोनां गुन गोनां सासे फोरोंगिरि बा सासे सोलोंथाइ गोनां मानसिजों सोमोन्दो लानाय जाहाथे बै गथ'खौ आरो जौगासिन होनाय आरो साबसिन फरायनो होनो हानायखौसो जों नागिरो खिन्थु जाय बिमा बिफाफ्रा सेथि थाखोआव फरायनाय गथ'खौ आरो उनाव आरो गाज्रिसिन माबा मोनसे गाज्रि मेसेज होनानै इन्टारेस्ट गैयै बायदि खालायोब्ला खिन्थु बै बिमा बिफाया इयुननि थाखाय बा गावनि फिसानि थाखाय नङा जोंनि बर' हारिनि थाखायनो बेयो मोनसे बिराद गाज्रि जेंना आरो जोंनि बर' हारिनि थाखायनो बेयो मोनसे साननो रोङै मोनसे हाबा मावनो रोङै बा इयुन सिन्था खालायनो रोङै होननानैसो जों साननाय जायो आरो आफादगिरि आरो बिथांनि टिमखौ आं साबायखर बावबाय बे बिथांमोना जिथु प्रसेस लादों बे प्रसेसा जायफोरानोखि दा सनमान मोनबाय सनमान होजाबाय बिसोरथ' दुंगानाय जासिगोन आरो बिसोर आदर्श हिसाबै गुबुनफ्राबो फरायनो मोनसे उत्सा जासिगोन बेखौ आं सानो आरोखि आरो बिथांमोना जि माबा लादों राहा लादों बेखौ नोंथांमोना मिडिया पार्टिया जे फोसावसिगोन आं सानो जे जायफोरानोखि बेयाव बाहागो लानो हायाखै बिथांमोनाबो मिथिसिगोन आरो बिथांमोननि साननाया बिथांमोना जिथु मावलांदों बे जाफुंथाय जागोन होननानै आसा खालामनानै आं बेखिनिखौ बुंबाय। दिनै जों बे हाबाफारिखौ लानानै जोबोद मोजां मोनदों मानो होनबा जोंनि दख'रानि सिङाव गोबां फरायसा दङ अब्लाबो माखासे न'खरफोरनि जेंनानि थाखाय बिसोरो मोजाङै उथ्रिसारनो हायाखै जाय बिथांमोना सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों दिनैनि बे मेट्रिक रिजाल्टआव जों बिथांमोननि न' थांनानै बरायनाय हाबाफारि लादों
आरो गार्जेनजों लोगोसे स्टुडेन्टखौबो जों इनकारेजमेन्ट होदों, जे थुलुंगा होदों जे बिथांमोना उनाव जाहाथेनाखि मोजाङै मोजां जिहेथुनाखि पारसेन्ट मोन्दों नै दा अबस्थायाव उनाव आरो बांसिन साबसिन मोनबावथों बेखौ जोङो थुलुंगा होदों। आरो गार्जेनखौबो जाहाथेनाखि बिथांमोना दानि जेरैबायदि बिथांमोना सुजुग सुबिदा होदों गावनि गथ'फोरनो, उनाव आरो साबसिन होथों आरो सांग्रांथि होथों। दिनैनि जुगाथ' जोबोद माने बुंनो थाङोबा जोबोद गोब्राब, जाय सोलिनो रोंबा थांनानै था, सोलिनो रोङाबा थै होननाय बायदिसो। जाहाथेनाखि बै दिनैनि बे गाज्रि परिस्थिति, बे परिस्थितिजों मोगा मोगि जानो थाखाय मोजाङै मोगा मोगि जानानै सौसिलांनो थाखाय जों खावलायदों। उथ्रिबाय बिसोरनिसिम मा बुंनो? बिथांमोनखौ आं ओरैबायदि बुंनो लुगैयो जे थाखो बा फार्स्ट डिभिजन मोननाया मोनसे जोबोद गिदिर नङा। बे मोनसे कलेजाव एडमिसन मोननो थाखायल' बे मोनसे दरखं खेवनायनि मोनसे साबि। 3 थाखोआव माने थार्ड डिभिजन बा सेकेन्ड डिभिजन मोननाय गथ'फ्राबो मोजां मोजां फरायनानै मोजां साख्रि मोननो हायो, गावनि जिबनखौ दैदेनलांनो हायो। जाहाथेनाखि बिथांमोनाबो गोसो बायालासिनो मोजाङै जुदि नाजायोब्ला बिसोरो फार्स्ट डिभिजनखौ मोनहैगोन आरो गावनि जिउ दानायाव मोजां जाहैगोन। बिथांमोनाबो गोसो बायनो नाङा, मोजाङै फराय, नांथाब नाजायोबा जाफुङैनि जेबो खोथायानो गैया। गासिखौबो जोङो मोनफुंनो हायो नांथाब नाजानायनि गेजेरजों। बेखायनो नाजा जौगा आरो मोनफुंथारगोन सानसे समाव बिथांमोनाबो बे सि डिभिजनखौ मोनगोन बा मोजां राहा लामा मोनहैगोन। घन्टा फरायनांगौ, जों बेयाव 2 घन्टा बा 3 घन्टा खावसेल' फरायनाय नुदों। जाहाथे दिनै बे 3 घन्टाखौ जोङो आवगायाव 2 घन्टा फरायदोंबा जों दा 3 घन्टा बा 4 घन्टा फरायनांगोन दिनै। आरो बेयाव जों कलेजाव मोनहैनाय लोगो लोगो जोंनि हारिनिल' मानसि मोननाय नङा। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेफैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।